नैबे 26 जानुवारि 15 आगस्टआव माखासे उदखारि आफादफोरा बन्द फोसावो जोंनि आसामावनो माखासे उदखारि आफाद नामखौ लाला नाथाय बिसोरो बन्द फोसावो बेनि सायाव मा बुंनो सानो गुबुन गुबुन आफादफोरखौ जों नुनो मोनदों 15 आगस्टनिफ्राय लानानै 26 जानुवारि बे फोरबोफोरखौ मोननै भारत उदांस्रिनि उनाव जायफोर ट्राइबेल माहारिफ्रा बा जनजातिफ्रा बा रायजोसाफ्रा जोङो माखासे भारत संबिजिरारि माखासे मोनथायफोरखौ मोनफुङाखै दा बेनिखायनो माखासे उदखारि जोनोम जादों गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिफोरनि गुबुन गुबुन हारिसाफोरनि जा इस्युस बे इस्युसफोरखौ सुफुंनो थाखाय गभर्नमेन्टआ इनिशिएटिभ लाब्लाबो हाख'वाखै बेनिखायनो बे उदखारिफ्रा बिथांमोनहा बन्द फोरबो होनाय जायो दा बेजों लोगोसे बे मोनसे खुद्रिनाय जादों जे मोनसे हमना लाबाय दिनैनि दिनाव आलफाया गोबां समनिफ्राय नैबे बन्दखौ बन्द खालामदोंमोन 15 आगस्टखौ बन्द खालामदोंमोन आरो दिनै गोबाव समनिफ्राय 26 जानुवारिखौबो बन्द खालामदोंमोन रिपाब्लिक डेखौबो आरो दिनैनि दिनावबो 12 बाजिनि उननिफ्राय भारत बा आसाम बन्दखौ बिथांमोना घोषणा खालामदों बाथ्राया बेनो जे उदखारिथ' नंला बिथांमोनखौ जोङो मोनसे सांग्रां बिग्रायारि आफाद होनांगोन बिथांमोननि जा इस्युस बा रायजोनि गांनाय उखैनाय बेफोरखौ सुफुङैनि थाखायनो बे खुद्रिनानै बिथांमोना होनाय जादों आरो बेखौ नोजोर होनानै जोंनि भारत सरकार आसाम सरकार जायफोर बिबानगिरि जोंनि सरकाराव थानाय बिबानगिरिफ्रा नोजोर होनानै बिथांमोनजों सावरायब्लानो बे बन्द जानाय बे फोरबोखौ बिथांमोनाबो बन्द खालामगोन बे आरो बाथ्राया बेनि बन्द खालामनो होनायनि गुबै जाहोनखौ मिथिगौ नामा नोंथाङा एसे गुबै जाहोनखौथ' मिथिया आं खोनाबाय थादों जे आलफाजों बिआर आम्बेडकार बिथाङाथ' जोंनि मोनथायनि थाखायसो बे 26 जानुवारिखौ माने फालिनाय जादों दा बेनि हेंथा नामा बिथांमोना दा बेखौथ' हेंथा होननानै बुंजाला जा डक्टर बिआर आम्बेडकारा जा संबिजित बहनदोंमोन भारतनि दा बेखौ आखर बा मोजां रोखोमै सरकारा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फल' खालामाखै आरो पलिटिशियानफ्राबो फल' आप खालामाखै बिथांमोननि एगेन्स्टसो जानाय जादों बे संबिजितनि नङा बे रोखोम जादों जोङो संबिजित थासेयावबो जोङो जेराव मोनथायनिफ्राय डिप्राइभ जादों बे मोनसे खुद्रिनानै खालामनाय जादों आरो जोबथायाव मोनसे सोंथि बे सोंथियानो जाहैबाय BKWACन रायजोफोरनि थाखाय मोनसे मेसेज हरनो सानो नामा दिनैनि दिनाव आङो BKWACनि चेयारमेन जानानै बयनिसिमबो जोंनि बर' रायजो राजा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय साफ्रोमबो जोंनि हारि माहारिफोरनि आफादनि दैदेनगिरि इन्टेलेक्चुवेल आरो फरायसा फरायसुलि आइ आफा बिदा फंबाय धोरोमारि आफादफोर गासै बिथांमोननो आंनि नैबेयाव जिरायनानै नैबे फोरबोखौ लानानै आङो गणतन्त्र दिबसनि हामलायथि बावहरबाय आरो बयबो साफ्रोमबो सुबुङा जाहाथे नैबे गणतन्त्रनि ओंथिखौ मिथिलायो आरो रायजो राजाफ्रा गावनि गथ' गथाय आरो उन्दैसाफोरखौ जोंनि दिनैनि सिगनिफिकेन्टखौ जाहाथे बुंफ्रुना होयो बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय गोजोन्थों।